हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। जोंनि रायजो राजाफ्रा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारखौ दिनै गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो मानि थाखाय दुखु मोनदों आरो मा गोरोन्थि मावदोंमोन जोंहा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो गुबुन जाथिनि रायजो राजाफोरनि थाखाय मा गोरोन्थि खामानि मावदोंमोन रनजित बसुमतारीया बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांनो मोनगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे रनजित बसुमतारी सारनि गोरोन्थि खामानिनि भिडिअखौ क्लिपखौ स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायनानै लां। जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा निमाहा होआ हाग्राखौ जोङो होखाया दिनै हाबफिनगोन दिनैबो इलेक्सन खालामगोन गाबोन हाबफिनगोन गाबोनबो इलेक्सन खालामगोन जुदिहे हा गैथाराब्ला प्रमाण पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्शन होनानै बिथांमोननि हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ माबायदि बेबस्था लानांगौ बेनि राहाखौ जों लागासिनो दङ। মোৰ দায়িত্বটো মই কৰিছোঁ ৰাইজে আমাক মৰম দিছে ৰাইজে আমাক আদৰ কৰিছে ৰাইজে আমাক নতুন চৰকাৰ গঠন কৰিবলৈ দিছে ৰাইজৰ হৈ কাম কৰাটো ৰাইজক সেৱা কৰাটো আমাৰ দায়িত্ব আজি দেখিছোঁ প্ৰত্যেক জেগাতে প্ৰত্যেক জিলাতে আমাৰ 4টা জিলা আছে বিটিআৰত বৰ্তমান এই 4টা জিলাত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ বৰ লজ্জাজনক মই নিজে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন EM হৈ পেলাই খুব দুখ পাইছোঁ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত ইমান কাৰাপশ্যন চলি আছে য'ত নেকি মাইনিঙৰ অৰ্ডাৰ নাই তাত সিহঁতে মাইনিং কৰিবলৈ দিছে য'ত নেকি মানে কাঠ টানিবলৈ অৰ্ডাৰ নাই তাত কাঠ টানিছে সিহঁতে য'ত নেকি সিহঁতে ক্ৰাছাৰ দিব নালাগে তাত ক্ৰাছিং কৰিবলৈ সুবিধা দিছে ৰাইজৰ মাজত গাঁৱৰ মাজত ল'ৰা ছোৱালী স্কুলৰ ওচৰত সিহঁতে ক্ৰাছাৰ বহাই পেলাই ক্ৰাছিং কৰিবলৈ দিছে মিল কৰিবলৈ দিছে সেইবোৰ কথা বৰ দুৰ্ভাগ্যজনক যাৰ ফলত আমি ৰাইজৰ সহায়ত আমি একশ্যন ল'বলৈ ওলাইছোঁ আমি মানে ভাল সদায় কৰি যাবলৈ বিচাৰিম ৰাইজে আমাক সহযোগিতা কৰিব লাগে আমি ৰাইজৰ এগেইনষ্টত কেতিয়াও নাযাওঁ ৰাইজে কাম কৰিব লাগে ডেভেলপমেণ্ট কৰিব লাগে সেইটোৱে বিচাৰে নিজৰ ভৱিষ্যত ল'ৰা ছোৱালী জেনেৰেশ্যনৰ কথা কেনেকৈ আগবঢ়াই নিব লাগে সেইটোৱে বিচাৰে কিন্তু আজি যি দেখিছোঁ কেইজনমান দালালে কেইজনমান দাদাগিৰিয়ে কেইজনমান মানে ধনী ব্যক্তিসকলে ৰাইজক মানে কি কয় ঠগি পেলাই ৰাইজৰে সম্পত্তি শুহি পেলাই খাই আছে সেইটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो बुजिखाबाय नुखाबाय दिनै हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा बै समाव इलेक्सन खालामदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफोरखौ न'स' बुफायना होदोंमोन होखारदोंमोन हाग्रानिफ्राय आरो बिथांमोननि न' लुनानै थानायखौ होखारदोंमोन आरो गिर्जा न' मन्दिर बेफोरखौ सिफायना होदोंमोन जा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा स' बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां रायजोफ्रा गुबुन हारिनि रायजोफ्राबो दिनै रनजित बसुमतारी सारखौहाय दुखु मोननाय फोरमायदों स' थारैनो BTC इलेक्शनाव फैबाय थानाय BTC इलेक्शनाव निश्चय हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा दिनै इलेक्शन गेलेब्ला निश्चय जेनगोनखौ जों नुहुरो रायजो राजा लोगो नोंथांमोना बिनि बेलायाव मा सानो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंनि बायदिब्ला थारैनो हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा
नेक्स्ट टाइम जुदि इलेक्शन गेलेयोब्ला निश्चय जेनगोनखौ आं नुहुरदों मानो होनोब्ला बियो गासै बर' माहारिनि गेजेराव आरो बर' बिमा बिफानि मेगनाव मोदै बोहैहोदों दुखु मोनहोदों बिखा खामहोदों स' बिनि थाखायनो रन्जित बसुमतारी सारा निश्चय जेनगोनखौ आं नुहुरदों स' नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बिनि बेलायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर